हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलाव बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै। जोंहा दिनैनि भिडिअआ जागोन बड'फा इउएन ब्रह्म स्कलारशिपनि सायाव जागोन। नोंथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव फरायो नामा? नोंथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव फरायब्लानो मोननो हागोन स्कलारशिप। माबोरै मोननो हागोन? सोर मोनगोन? बेसेबां रां मोनगोन? बेखौ आं नोंथांमोननो फोरमायलांजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जायोदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान आपडेट्स भिडिअखौ मोनबाय थानो हायो। फैदो जोंहा दानिया भिडिअनि मेन पइन्टआव थांनोसै। जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव गासै मोन 17टा डिपार्टमेन्ट दङ। बेनिनि गेजेराव जोंहा मोनसे डिपार्टमेन्टआव सासे स्टुडेन्टखौ सेलेक्ट खालामो स्कलारशिपनि थाखाय। दानिया आं नोंथांमोननो नैबे नटिसखौ खोन्थाग्रोनोसै। फार्स्टआवनो नायबानो जाबाय, नै बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्रायनो फैनाय बियो। नटिस अफ दा एवार्ड अफ बड'फा इउएन ब्रह्म स्कलारशिप बड'लेण्ड इउनिभारसिटि। जोंहा बे नटिसआ 4 जुन 2024 आवनो फैदोंमोन। दानिया जोंहा नटिसखौ नायग्रोनोसै। एप्लिकेशन आर इनभाइटेड फर दा एवार्ड अफ बड'फा इउएन ब्रह्म स्कलारशिप फर दा 2024 आरो 25 नि थाखायमोन आरोना बे स्कलारशिपआ। जोंहा बेयाव नायबानो जाबाय, नै जोंहा माबे क्लासनिया मोनगोन। मास्टार डिग्री हु हेभ अबटेन हाइस्ट मार्क, जाय बिथांमोना बांसिन नाम्बार मोनो, बयनिख्रुइबो टप नाम्बार मोनो, बिथांमोना बे स्कलारशिपखौ मोननो हायो। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय, नै फार्स्ट सेमिस्टार आरो थार्ड सेमिस्टार, जाय बिथांमोना एमए एमएससि एमकमावहाय फार्स्ट सेमिस्टार आरो थार्ड सेमिस्टार एग्जाम लिरदोंमोन। जोंहा डिसेम्बर आरो जानुवारियाव जादोंमोन नालाय एग्जामा, डिसेम्बर आरो जानुवारियाव जादोंमोन फार्स्ट सेमिस्टार आरो थार्ड सेमिस्टारनि एग्जामा। जोंहा बे स्कलारशिपनि साबमिट खालामनायनि लास्ट डेटआ 29 जुन 2024 आवमोन। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय, थार्ड सेमिस्टार मास्टार डिग्रीनि थाखाय फार्स्ट सेमिस्टार आरो सेकेन्ड सेमिस्टारनि मार्कशिटखौ होनांदों, आरो सेकेन्ड नाम्बाराव जोंहा एडमिट कार्ड नङाब्ला जोंहा आइडेन्टि कार्ड होनांदोंमोन। दानिया जोंहा फैदो स्कलारशिपखौ सोर मोननो हागोन, सोर सेलेक्ट खालामजाखो, नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। जाय बिथांमोना दाखालि डिसेम्बर आरो जानुवारिनि एग्जामाव, जोंहा फार्स्ट सेमिस्टार आरो थार्ड सेमिस्टारनि एग्जामाव जाय बिथांमोना टप मार्क लानो हादों, बयनिख्रुइबो टप बांसिन नाम्बार मोनदों, बिथांमोनानो बे स्कलारशिपनि थाखाय सेलेक्टेड जादों आरोना। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। नोंथांनि मुङा बेयाव दंब्ला नोंथाङा स्कलारशिपखौ मोननो हागोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। नै जोंहा बे नटिसआ माब्ला ओंखारदों, मेरिट लिस्ट ओंखारनाया 19 नभेम्बर, जोंहा दाख्लै बावैसो ओंखारदों आरोना। नोंथांमोना नायबानो जाबाय, नै सेलेक्टेड लिस्ट अफ बड'फा इउएन ब्रह्म स्कलारशिप एवार्ड 2024, जोंहा 2024 नि थाखाय सेलेक्ट जाबाय आरोना। जोंहा बे स्कलारशिपआ देग्लायसो फार्स्ट फैदों नालाय, आरो फैगौ बोसोरावबो जोंहा बेबायदिनो स्कलारशिपखौ होलांबाय थानो हागौ। जाय बिथांमोना दायो मास्टार डिग्री फरायगासिनो दं, बिथांमोना दायो जानो गोनां एग्जामखौ मोजाङै लिरबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोनाबो बे स्कलारशिपनि थाखाय सेलेक्टेड जायो। दानिया नोंथांमोना बेयावबो नायबानो जाबाय, सेलेक्टेड जानायनि लिस्ट बियो, बेयाव नोंथांमोना आं गासिबो नामखौ खोन्थालांजोबगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव 26 सेप्तेम्बरावहाय मिटिं जादोंमोन मोनसे। जोंहा 9 नभेम्बरावहाय भाइस चेन्सेलरा एप्रुभ खालामदों, गनायथि होदों बे स्कलारशिपनि थाखाय। जाय बिथांमोना दायो नैबे लिस्टआव दङ, बिथांमोना बे स्कलारशिपखौ मोननो हागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै नोंथांमोना बेयाव नायदो, नै गासिबो नाम लिस्टआ बेयाव सेलेक्टेड जानाय लिस्टआ बेयाव दंजोबो। दायो आं नोंथांमोननो एसे खोन्थालांनोसै, नोंथांमोना नायबानो जाबाय। नै जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव गासै मोन 17टा डिपार्टमेन्ट दङ, जेरै एसामिस, बाय'टेक्न'लजि, बड', बटानि, केमिस्ट्रि, कमार्स, एमसिए, इक'नमिक्स, इडुकेसन, इंलिश, जिअ'ग्राफि, एमएटी, एमबिए, फिजिक्स, पलिटिकेल साइन्स, जुल'जि, बेफोरबायदिनो जोंहा मोन 17टा डिपार्टमेन्ट दङ। जोंहा मोनसे डिपार्टमेन्टआव बयनिख्रुइबो बांसिन टप नाम्बार मोननायखौ बेयाव स्कलारशिपनि थाखाय सेलेक्ट खालामो। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। बड' डिपार्टमेन्टनिया फार्स्ट सेमिस्टार पस्ट ग्रेजुवेट एमए एमएससि एमकमनि बियो सोर मोनदों, जोंहा नायबानो जाबाय, देमग्लायस्रि ब्रह्म। बिथाङा बेसे पइन्ट लाखिदोंमोन? 8.45। जोंहा 2024 आव फार्स्ट सेमिस्टार पिजिनि थाखाय 8.45आनो टपमोन, बेनो बांसिन नाम्बार मोनदों, बेखायनो बिथाङा बे स्कलारशिपनि थाखाय सेलेक्ट जादों। बिथाङा बेसे मोनगोन बेयाव नायबानो जाबाय, 3000 मोनगोन। जोंहा बे स्कलारशिपनि थाखाय गासिबो सेलेक्ट जानायफोरानो 3000 मोनगोन आरोना। दानिया एसे नायलांदो, आसामिसनि थाखाय सागरिका राभा। जोंहा दानिया बाय'टेक्न'लजियाव नायबानो जाबाय, 9.74 9.74, सानैनाबो जोंहा पइन्टआ एखे नालाय जोंहा स्कलारशिपनि थाखाय सानैखौबो सेलेक्टेड खालामबाय बेवहाय। बड'नि थाखाय देमग्लायस्रि ब्रह्म, आरो बटानिनि थाखाय सिमा डेका, आरो केमिस्ट्रिनि थाखाय बेयाव नायलांबाय थाबानो जाबाय, नोंथांमोना नामखौ नायलांबाय थादो। बेयाव नायबानो जाबाय, दाइन नाम्बाराव दावगाफु गयारि, बिथाङा कमार्सआव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोनदों, फार्स्ट सेमिस्टाराव आरोना। बेबायदिनो इक'नमिक्सआव सेटेला नार्जारिया मोनदों 9.27 फार्स्ट सेमिस्टारावहाय। जोंहा आरो एमबिएआव फार्स्ट सेमिस्टाराव निहिर नार्जारिया मोननो हादों, स्कलारशिपनि थाखाय सेलेक्टेड जादों बिथाङा। आरो पलिटिकेल साइन्सनि थाखाय हिमा मुसाहारि, बिथाङा 8.27 मोनदों फार्स्ट सेमिस्टारावहाय। आरो जोंहा जुल'जियावहाय बिलिना ब्रह्म, बिथाङाबो सेलेक्टेड जादों स्कलारशिपनि थाखाय 8.74 मोनदोंमोन जोंहा फार्स्ट सेमिस्टारावहाय। दानिया जोंहा थार्ड सेमिस्टारखौ नायबानो जाबाय। सिगांनिया जोंहा फार्स्ट सेमिस्टार मोनदों, दानिया थार्ड सेमिस्टारखौ नायदो। जोंहा आसामिस डिपार्टमेन्टआव हिमाद्रि देबि, बिथाङा
सेलेक्ट जादों 8.4 मोनदों बिथाङा आसामिस डिपार्टमेन्टनि गेजेराव बिथाङानो हाइस्ट मोनदों आरो नाम्बारखौ बिथाङाबो 3000खौ मोननो हागोन आरो बड'आव नायबानो जाबाय बरनालि मुसाहारि इडुकेसनाव नै रिंसार बसुमतारी बेबायदिनो माने सेलेक्ट जादों आरोना नोंथांमोना नै एसे गाहायाव नायबानो जाबाय नोंथांनि नामा बेयाव दं नामा नायबानो जाबाय नोंथांमोना 3000 बे स्कलारशिपखौ मोननो हागोन गासै जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिया फार्स्ट सेमिस्टार आरो थार्ड सेमिस्टार पिजि माने एमए एमएससि एमकमनि थाखाय माने 96,000 माने बे स्कलारशिपनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया खरस खालामदों आरोना जोंहा फैगौ बोसोरावबो बेबायदिनो होलांबाय थानो हासिगौ माने जोंहा देग्लायनिफ्राय बेखौ होबाय नालाय नोंथांमोना बेखायनो जाय बिथांमोना दायो एग्जाम लिरगोन बिथांमोना एग्जामखौ मोजाङै लिरबानो जाबाय बयनिख्रुइबो बांसिन टप नाम्बार लाखिनो नाजाबानो जाबाय बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननायानो माने बे स्कलारशिपनि थाखाय एलिजिबल जागोन जोंहा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय